खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ गुरु नानक देवनि जोनोम सान एबा गुरु नानक देव्स बार्थ एनिभार्सारि महरै फालिनाय जायो। गुरु नानक जयन्तीया सिख गायसनगिरि गुरु नानक देवनि जोनोम सानखौ गोसोखांनाय जायो। बे बोसोराव गुरु नानकनि जोनोम साना 552थि जोनोम सान जायखौ जों प्रकाश उत्सव एबा गुरु पुरब मुङैबो मिथिनाय जायो आरो सिख हारिनि थाखाय बियो मोनसे गोनांथार फोरबो आरो दिनैनि सानावनो एलके आडवाणीनि जोनोम सान महरैबो फालिनाय जायो। बिथाङा पाकिस्तान हादरनि कराचीआव इं 1927 मायथाइनि 8 नभेम्बराव जोनोम जादोंमोन। बिथाङा सासे भारतारि राजखान्थिगिरि आरो भारतीय जनता पार्टीनि गायसनगिरि सोद्रोमामोन। बिथाङा भारतनि सासे लेङाइ गाहाय मन्थ्रि महरैबो हाबा मावदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो वर्ल्ड रेडियोग्राफी डे, नेशनेल पेरेन्ट्स एज टीचार्स डे आरो नेशनेल क्रिस्ट'फार डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।